हेलो गाइस आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म यूट्यूब चैनल गोदान मोनसे टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै नुजाफिनबाय आं सानदों मा बे टपिकनि सायाव रायलायनाया मोजां मानोना बे टपिकखौ लानानैनो जोंनि बिटिआरनि थामथि गोरोबथाया 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जादोंमोन आरो बे गोरोबथाया जादोंमोन भारत सरकारजों लोगोसे एनडिपिफोरनि मोनब्रै गुथुम बेजों लोगोसे एबसुनि जोंनि प्रमद बर' सार एबा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बड'लेण्ड मुभमेन्ट हानजाफोरनि गेजेराव बे गोरोबथाया जादोंमोन आरो बे गोरोबथायाव मा गोबां पइन्टफोर लिरनाय दङमोन जोंनिया पइन्ट टु पइन्ट गोबां पइन्टफोर लिरनाय दङमोन आरो बे पइन्टखौ जों जेब्लासिम जाफुंहोनो हाया बे पइन्टफोरखौ आरो बे पइन्टफोरनि सायाव जे जों खामानि मावनांगोन नङा होमबा अब्लासो जोंनि बे बिटिआरनि थामथि गोरोबथाया जाफुंगोन आरो बेफोर पइन्टफोरखौ मावफुंनो थाखायनो दिनै आसाम सरकारनि आसाम एसेम्ब्लिनि जे बाजेटआव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाजेटआव थिसननाय जादों बेफोर पइन्टफोरखौ बुंफुरथिनानै होनाय जादों बे मोनसे जोंनि थाखाय मोनसे मोजां खोथा मानोना बेफोर पइन्टखौ बुंना होबासो बेफोर पइन्टआ थिसनजागोन थाबनो आरो थिसननायनि उनाव बेफोर पइन्टनि हाबाफारिफोरा जाफुंगोन लोगोसे बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफोर आरो बिथांमोननो मोनसे कमिटि दानायनि खोथा दंमोन बड' कसारी वेलफेयार काउन्सिल होननानै आरो बे काउन्सिलखौ दाफुंनो थाखायबो बिथाङा सदनाव एबा इबारनि बे बाजेटआव बिथाङा बुंफुरनानै होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लोगोसे बर' समाजनि जे बिटिआरनि बर' समाजफोरनि बर' फरायसाफोरनि थाखाय मोनसे एक्सट्राके इडुकेशन डाइरेक्टर सायख'नायनि बिथाङा बे खोथाखौबो बे बाजेटआव बुंफुरनानै होदों आरो बर' राव हारिमु आरो थुनलाइनि बिथिङाव सांग्रां खालामनो आरो जौगानाय लाबोनो थाखाय बिथाङा नैबे बाजेटआव खावलायनाय जादों एबा बिबुंथि लाखिदों बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंबोदों जे एनडिपिफोरनि माखासे जेंनाफोर दङ जोंनि आरो बे जेंनाखौ सुफुंनो जेरैबायदि बिथांमोना जिउ दानायाव बिथांमोननो नांगौ जानाय रांफोरखौ होनो थाखाय आरो बिथांमोना जायफोर पेकेट मोनगोन ना आरो बे पेकेटफोरखौबो बिथाङा होनो थाखाय बिथाङा बेयाव बिबुंथि होयो जे आसाम एसेम्ब्लिनि नैबे 2020 आरो 2021 नि नैबे बाजेटआव बिथाङा बेखौ बिबुंथि होयो आरो बे मोनसे जोंनि थाखाय मोजांनि खोथा नङा होमबा जेसेबां थाबनो बेखौ बुंफुरथिगोन एबा जेसेबां थाबनो बे बाजेटखौ लागोन एसेबां थाबनो बेयो जाफुंनाय लामायाव फैदो बेनिखायनो जोंनि थाखाय मोनसे मोजां खोथा स' दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय बेफोरबायदिनो सानफ्रोमबो मोजां टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजानो लाजागोन लोगोसे नोंथांमोना बेल आइकनखौ बुनानै अल अपसन सिलेक्ट खालामना दोनबानो जाबाय जे आं भिडिअ होनाय लोगो लोगो आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना जे नटिफिकेसन मोननो हायो अब्ला दिनै एसेनोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट मोनसे गोदान टपिक लानानै लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय